अबेनि नोंसोर होननानै भालागुरिनि ओमफ्राय इयाव बे जायगाया मा आमगुरि ना हेल' लोगोफोर दिनै नैबे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबोबाय दुगामु हालामनि सिङाव थानाय कदमगुरि होननाय जायगानि मोनसे आमगुरि होननाय जायगायाव आं दिनै कालि फुजा नायनो फैदों लोगोफोर नैबेयो कदमगुरि होननाय मोनसे जायगानि आमगुरिनि जायगा आरोना बेयाव कालि फुजा जादों लोगोफोर नै गोबां मानसि जादों आरोना नाथाय जोंबो दिनै प्रग्राम जागोन होनना फैदोंमोन नाथाय दिनै प्रग्राम गैया बिनि थाखायनो जों दसे थानानै फुजाफोरखौ नायथिंलाबायनानै न'आव थांफिनगोन आरोना लोगोफोर ओरैजे मानसिफ्रानो नै ओरैजाय दखानफोर दं आरोना बेफोरो दखानफ्रा बांसिन बर'आनो गोजा नै ओरैजाय गोबां मानसि दं दिवालि आरोना कालि फुजा नायनो थाखाय फैदों मानसिफोरानो ओरैजायबो गोबां माबा माबि फानदों ओरैजाय नै मानसिफ्रा थांलाय फैलायबो जाबाय दं नाथाय प्रग्राम जागोन सानदोंमोन दै दिनै प्रग्राम गैयानो ओरैनो माने जास्ट मोसानाय दं आरोना लकेलनि नोंखौसो नोंहा खननै गेलेगोन होनबा 20 थाखानि आं खनसे फैसा आंसो मोनदिया नाखै रेजेंटार माथो एबार आं आरो खनसे फैसा होनानै लांथारगोन आं एबा आङो ओरैनो मोनदियालै फैसा होनानै सोबाय आं बेसेजों ग्रुप नङाना आङो 20 थाखानि बेसे मोनो बलखौ जेनेबा थरथाम मोनो ओमफ्राय जुदि थुक लायोबा बेसे मोनगोन 100 मोनगोन आरो 40 थाखा जों ओरैनो एक्सट्रा दानबायनो माथो आया माथो अरलाय मोनगोन नानि बिलाय नानि खाथि बिलाय अबेनि नोंसोर होननानै भालागुरिनि ओमफ्राय इयाव बे जायगाया मा आमगुरि ना दुगामु हालामनि सिङाव थानाय आरोना ओमफ्राय मा खेल खेलायदों नोंसोरो गिलास खुबैनाय खाथियाव फैब्ला मायबो गोजान रावबा बोरै जानांगौ जाखो एफा गोजान रावबा बोरै जानांगौ जाखो बिनानाव मोना बेयाव गिलास खुबैनाय खेलेदों आरोना नै ओरैजाय नैबे आखायाव लानाय थरथाम बलजों जुदि बे गिलासफोरखौ खनथामाव खुबैख्लायजोबनो हायोबा 100 थाखा मोनगोन जाहाथे नोंथांमोनाबो जुदि गेलेनो गोसो दंबा नै बिनानावमोननि गिलास खेलाव फैनानै नोंथांमोनाबो गेलेनो हागोन भिडिअनि जोबनाय बाहागोखौ मानि थाखाय सानाव खालामनो गोनां जाखो मिथिबायना लोगोफोर माने मैया आङो हरावनो माने बे भिडिअखौ फुरा ब्लग भिडिअ बानायनानै हरावनो फोजोबनो सानदोंमोन नाथाय मा जाखो मिथिबायना आइफन सालायनाया बारा गोबाव जायाखै नालाय ना लोगोफोर आं माने भिडिअ खालामनायनि सिगां माने गासिबो पुराना भिडिअफोरखौ डिलिट खालामखायो नाथाय बेयाव मा जाखो मिथिबाय माने आङो केमेरा बा फट'निफ्रायल' डिलिट खालामबाय थायो बेनिफ्राय माने मा जाखो माने रिसेन्टलियाव डिलिट खालामनांगौमोन नाथाय आं रिसेन्टलियाव डिलिट खालामनो रोंदिया बेनि थाखायनो माने गुटे हिस्ट'रिसा फुल जाना थाजोब्बाय माने ओमफ्राय बिदिनो भिडिअ खालामो हारसिंनो अफ जायो भिडिअ खालामो हारसिंनो अफ जायो बेनिफ्राय आं सानबाय माने दे आंथ' जेनेबा आइफन सालायनाया बारा गोबाव जायाखै नालाय सिगाङावथ' एन्ड्रइड मबाइलसो सालायबाय थायोमोन बेनिफ्राय माने आङो आदानि फिसालाखौ थाबनो लोगो मोनबाय लोगो मोननानै बुंबाय आङो नायलाय बेनि नामा जितु आरोना जितु बसुमतारी नायलाय बेखौ मा जादोंथाय मिथिया भिडिअ खालामबा माबा माने भिडिअआनो सापर्ट लाया ओमफ्राय आइफन हिस्ट'रि हिज फुल होननानै देखायबाय थायो होनना बुंबाय आं ओमफ्राय बेबो माने थाबनो खाथियाव लोगो सासेखौ माने लोगो मोननानै बुंबाय माने
नायलाय बेखौ नायलाय होनना बुंबाय। ओमफ्राय इयो माने नायबाथाय मा जाखो माने रिसेन्टलियाव थांनांगौमोन माने रिसेन्टलियाव थांनो रोंदिया। बेनिफ्राय बे रिसेन्टलियाव थांनानै भिडिअफोरखौ नायबाय। भिडिअफोरखौ नायबा माने गुथे माने सिगांनि जेसेबांखिनि भिडिअ बानायदों ना दुर्गा फुजानिफ्राय गासिबो भिडिअ माने रिसेन्टलियाव दंजोबो आरो। बिनि थाखायनो मा जाखो माने बै भिडिअफोरखौ डिलिट खालामनायावनो गोबां गोबाव जाबाय। गोबाव जानानै आं माने भिडिअनि जोबनाय बाहागोखौ हराव खालामनो हादिया आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो दिनै सानाव आं बे भिडिअखौ जोबथारनाय बाहागोखौ खालामबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसेनो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बिखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।